Bodoland today live news abe समाव माखासे गाहाय रादाबफोर होनो थाखाय आखायाव लादों। हादरनाङै लकडाउननि समायसीमाखौ 30 एप्रिलसिम बांहोनाय जाबाय। बुहुमनाङै कर'नानि गाग्लोबनाया दासिमबो खमायाखै। भारत हादराव 24 घन्टानि गेजेराव 1000निबो बांसिन कर'ना पजिटिभ मोनबावनाय जादों। दुलाराय बुहुमनाङै 18 लाखनिबो बारा सुबुंफोरा कर'नाजों गाग्लोबजानानै दङ। बेनिनो 4,02,110 सुबुंखौ फाहामनो हानाय जाबाय। दिनैसिम 1,08,503 सुबुङा जिउ गोमानांबाय। भारत हादराव 7,529 सुबुङा कर'नाजों गाग्लोबजानानै दङ। बेनिनो 653 सुबुंखौ फाहामनो हानाय जाबाय। दासिम भारताव कर'नाजों गाग्लोबजानानै सा 242 सुबुङा जिउ गोमानो गोनां जाबाय। आसाम हादराव दासिम सा 29 कर'ना पजिटिभ मोननाय जादों। बेनिनो सासे सुबुङा जिउ गोमानो गोनां जाबाय। दुलाराय बुहुमनाङै मोन 30 हादरखौ भारतआ मदद खालामदों। भारतआ हाइड्रक्सिक्लर'कुइन मुलि हरनानै मदद खालामदों। दुलाराय बुहुमनाङै कर'नाजों गाग्लोबजानाय मोन 30 हादरखौ भारतआ मदद खालामदों। भारतआ हाइड्रक्सिक्लर'कुइन मुलि हरनानै मदद खालामदों। नयडा अथ'रिटिया ड्रन केमेराजों कर'ना फाहामथायनि राहा खालामनाय जादों। गोबां जायगायाव मुलि आरो नांगौ जानाय मुवाफोर बेसादफोरखौ दैथायनायनि राहा खालामनाय जादों। नयडा अथ'रिटिया बाहायनाय बे ड्रन केमेराया साउन्ड आरो केमेरा गोनां ड्रन केमेरा। बे ड्रन केमेरानि गेजेरजों जायगानि खना खनला ओनसोलफोराव सुबुंनि सांग्रांथि लाबोनाय आरो मदद खालामनो हानाय जादों। बे ड्रन केमेरानि गेजेरजों थार्मेल स्केन खालामना टेम्पारेचारखौ नायनो हानायबो जायो। पान्जाबनि पाटियालायाव माखासे उदखारिफ्रा पुलिसखौ गाग्लोबदों। उदखारिफ्रा सासे पुलिसनि आखाइखौ दानस'नानै गालाङो। जाउनाव पुलिसआ गोब्राबै जखम जायो आरो बेखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। हादरनाङै सोलिबाय थानाय लकडाउननि समाव पान्जाबनि पाटियालायाव पुलिसनि सायाव उदखारिफोरनि गाग्लोबनाय। उदखारिफोरनि बे गाग्लोबनायाव सासे पुलिसआ आखाइ दानस'जानानै गोब्राबै जखम जायो। लोगो लोगो पुलिस बिफाना बे उदखारिफोरखौ हमनो मोननाय जायो। गोब्राबै जखम जानाय पुलिसखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। पुलिस बिफाननि सायाव बे गाग्लोबनाया माबोरै जानो मोनखो बेनि दासिमबो आबुं गुमुर मोननो हानाय जायाखै। पुलिस बिफाननि सायाव बेबायदि गाग्लोबनाय उदखारिफोरखौ पुलिसआ हमनो मोननाय जादों।